मागो दमासिनि साफ्रोमनोबो आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। लोगोसे hello everyone, one second, welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों। आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां मोजां दं। स' जोबोद दामाखा सासे बिराद गोख्रों आरो सासे सेनियर दैदेनगिरिया बिटिआर एकर्डनि सायाव मा बुंदों थरन' थरन' आरो बेनि गेजेरजों बर'फ्रा माबादि जौगानो हादों ना जौगानाया जायाखै ना मावफुंजायाखैनो ना आसाम गभर्नमेन्टजों फिदिं फिदिं थगायजागासिनो दङ, बे खोथाखौ फारि फारि फोरमायदों। आरो जोङो बर' हिसाबै बे बुहुमाव गेरेमसा महरै थांनानै थानोब्ला आरो लेंगुवेजखौ जुदि जोङो गोख्रों बिमानि रावखौ जोङो गोख्रों आरो गोरा गोगोमै लाखिलांबाय थानांगौब्ला जोंहा मा मा मावनांगौ बिबान दं, जायखौ जों खुगाजों फटाफट बुंनायजोंल' हाया, मावनायजोंसो हागोन होननानै बुंदों। आरो जोंनि गेजेराव ओरैबायदि दैदेनगिरि दं होननानै बिथाङा फोरमायबावदों जे खुगाजों बुंबानो जानाय बादि दैदेनगिरिफोर दं होननानै बुंदों। जे खुगाजों बुंनाय लोगो लोगो गासिबो डेभेलपमेन्टआ जानाय, माने खुगाजोंल' बुङो, सिङाव हाबाखौ मावाखै होननानै नैबे गोख्रों दैदेनगिरिया बुंलांदों। अब्ला नोंथांमोना बे गोख्रों दैदेनगिरिनि बुंनाय खोथाखौ मोजाङै फारि फारि खोनासंलांदो, बेनिफ्राय जोबनायाव कमेन्ट्स हरबानो जाबाय। बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि बेफोर मोगथां जानाया गोरलैथ' नङा। बाथ्रा बुंनाया जेरै स्लिम स्लिम माने गोरलै जों बुङो, मोगथां खामानि मावनो जाफुंहोनाया एसेबां गोरलै नङा। ओंखायनो बिटिआर एकर्डनि जि दफाफोर दङ मावफुंजाजोबाखै। खोथा होदों, रायलायनायाव मालाबाबो जोंनो मावनानै होआ बुङाखै। जोंनि जेंनाफ्रा जोबाखै। दिनै सोलोंथाइनि बाथ्रा बुङोबा, जोंनि बिजोंनि बाथ्रा बुङोबा, बर' बिजोंखौ लानानै सोरखारजों जोंनि रायलायनायफ्रा रायलायनायल' जादों, माखासे जाफुंनो दाबो गोबां आद्रा दङ। बिटिआर एकर्डनि दफाफ्रा मावफुंजाजोबाखै। आंथ' बिजिरनानै नायबाय जोंनि दैदेनगिरिफोरनि खुगायाव ओंखारनाय रावफोर बा जोङो जे जि बाथ्राफोर बुङो, नोजोर होदों ना माखौ नोजोर होदों जे जोङो बिमाखौ मा होनो, दा एफा मोजां सोदोब दं बर'निनो आइ, बे आइ सोदोबखौ बुङोब्लासो मा होननो नागिरो दा मामि, आरो बिफाखौ मा होननो नागिरखो दादि। आरो बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ राव थुनलाइखौ लानानै जि मोनसे सिमां नुलांदों बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि, बेफोर मोगथां जानाया गोरलैथ' नङा। बाथ्रा बुंनाया जेरै स्लिम स्लिम माने गोरलै जों बुङो, मोगथां खामानि मावनो जाफुंहोनाया एसेबां गोरलै नङा। बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि बेफोर मोगथां जानाया गोरलैथ' नङा। बाथ्रा बुंनाया जेरै स्लिम स्लिम माने गोरलै जों बुङो, मोगथां खामानि मावनो जाफुंहोनाया एसेबां गोरलै नङा। ओंखायनो बिटिआर एकर्डनि जि दफाफोर दङ मावफुंजाजोबाखै। खोथा होदों, रायलायनायाव मालाबाबो जोंनो मावनानै होआ बुङाखै। जोंनि जेंनाफ्रा जोबाखै। दिनै सोलोंथाइनि बाथ्रा बुङोबा, जोंनि बिजोंनि बाथ्रा बुङोबा, बर' बिजोंखौ लानानै सोरखारजों जोंनि रायलायनायफ्रा रायलायनायल' जादों, माखासे जाफुंनो दाबो गोबां आद्रा दङ। बिटिआर एकर्डनि दफाफ्रा मावफुंजाजोबाखै। आंथ' बिजिरनानै नायबाय जोंनि दैदेनगिरिफोरनि खुगायाव ओंखारनाय रावफोर बा जोङो जे जि बाथ्राफोर बुङो, नोजोर होदों ना माखौ नोजोर होदों जे जोङो बिमाखौ मा होनो, दा एफा मोजां सोदोब दं बर'निनो आइ, बे आइ सोदोबखौ बुङोब्लासो मा होननो नागिरो दा मामि, आरो बिफाखौ मा होननो नागिरखो दादि, बेबायदि होनो पापा बिदिसो होननो नागिरबाय। गोबां जोंहा जेंना दङ दाबो, बे जेंनाखौ सुस्रांनांगौबा जोङो जयैनो खामानि मावनांगौनिबो गोनांथि दङ। आरो जेब्लासिम जोङो ज' जानानै खामानि मावनो हाया, बबावबा नङा बबावबा जोङो आरो गोमाजाफिननायबो खाबु दङ। ओंखायनो बाथ्रायाव जेरै दङ united we stand divided we fall, बे बाथ्राफोरखौ जों बावनानै थाङोबा थिग जानाय नङा। बयबो बिनि फारसे बुजिखागौ, बुजियोब्लाबो जोङो गोबां समावनो जोंनि जोबनो गैयै फारागफोरखौ जों फोजोबस्रांनो हालायैयाव जोङो फेलें जादों होनोबाबो बांद्राय बुंनाय जानाय नङा। दिनैहाय जोङो बर' थुनलाइ आफादखौ जोनोम जानायनिफ्राय थांनाय 1952 मायथाइनि 18 नभेम्बरनिफ्राय बर' थुनलाइ आफादा बर' रावनि थाखाय थुनलाइ जौगाहोनायनि थाखाय जि खामानिफोरखौ मावबोदों बियो बाख्नायनो गोनां। बिथांमोननि गायसननानै गालांनायनि थाखायनो दिनैनि नैबे समसिम जोङो सौफैबाय। दिनै बर' रावा भारत संबिजिरनि 8थि फारियाव हाबबाय, नाथायबो बेनि गेजेरावबो जोंनि जेंनाफ्रा जोबाखै। दिनै सोलोंथाइनि बाथ्रा बुङोबा, जोंनि बिजोंनि बाथ्रा बुङोबा, बर' बिजोंखौ लानानै सोरखारजों जोंनि रायलायनायफ्रा रायलायनायल' जादों, माखासे जाफुंनो दाबो गोबां आद्रा दङ। बिटिआर एकर्डनि दफाफ्रा मावफुंजाजोबाखै। बेखायनो। दहाय एसे आगोलाव बुंनाय खौसेथिया जोंनि गेजेराव गोनांथार। आरो जेब्ला जोंनि गेजेराव खौसेथिया फैनाय नङा अब्ला जोङो बबेबा नङा बबेबा जोङो बिब्दिनो मोननो गोनांनिफ्राय जोङो नासयजानायबो खाबु दं। दा जोङो गोरबो गोथौ गोसोजों जोंनि राव थुनलाइखौ जों बेसेबां आंगोयै अनसायनो हादों, आजावना लानो हादों, बे सोंनाय फैयो। आंथ' बिजिरनानै नायबाय जोंनि दैदेनगिरिफोरनि खुगायाव ओंखारनाय रावफोर बा जोङो जे जि बाथ्राफोर बुङो बावहाय जों बेसेबांसिम रोखायै बर' रावखौ बुंदों फालाय, रायलायदों फालाय, बे मोनसे सोंनाय फैयो। आं आंनावनो सोंनायखौ लाबोनो लुबैयो, आंबो बेसेबांसिम रोखायै बाथ्रा बुङो फालाय। दा नोंथांमोनानो बिजिरनांगोन आरो नोंथांमोननि बे बिजोंनि गेजेरजों मोन्थिहोनांगोन। दाथ' आंथ' नुयो गोबां दैदेनगिरिफोरनि खुगाफ्राव दाबो जोङो गोनां जाथारोबा आलादा बाथ्रा, गुबुननि सोदोब बाहायनाया गावनिखौ सिगाङाव लाबोनो नाजायोबा मोजां, गावनिखौ बाहायनांगौ। बिमानि रावनिख्रुइ गावनि बिमानि रावनिख्रुइ गोदैसिन राव थानो हाया, गोरलैयै बुजिसिननो हायो, फोरमायनो हायो, मोन्थिहोनो हायो। जोङो बे खाबुखौ जोंनो लानांगोन। आरो रावखौ जों रायलायबा सोर रायलायबावगोन फालाय? जोङो बर' बिमानि गोरबोआव जोनोम जाबाय, बर' रावखौ बर' सोदोबफोरखौ जों बाहाया सोर बाहायगोन फालाय? दिनै अनजिमा साननायावबो नाय नोङो, अनजिमा साननायाव 1 2 3 4खौथ' जों बाहायनो नागिरा, जोङो हारसानिखौसो बांसिन बाहायो। 100 200 300 होननायफोरखौ थाब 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 जों बाहायो, नङा होमबा? एसे हमथा हमथा गाबथा गाबथा रायलायोबा बेबो रोखा जागोन, आंहा फोथायनाय दं। आरो सोमोन्दोनि बाथ्राया एफा मोजां मोजां बर' सोमोन्दो गैया होमबा? दिनै मा बुंनो नागिरदों? जों गोदान सोदोमस्रि बारा जोंनि मोदोमावबो नांबाय होननानै गुबुननिखौ बांद्राय लाबोनो नागिराखै होमबा? एसे नोजोर होदोंना? माखौ नोजोर होदों? जे जोङो बिमाखौ मा होनो दा? एफा मोजां सोदोब दं बर'निनो आइ, बे आइ सोदोबखौ बुङालासे मा होननो नागिरो दा? मामि। आरो बिफाखौ मा होननो नागिरखो? दादि, बेबायदि होनो, पापा, बिदिसो होननो नागिरबाय। दा बेखौ बाहायथों, नाथाय बर' हिसाबै जोंहा जोंनिखौनो बाहायग्रोनांगौ। एसे मोजां सोदोब आबै आबौ, आइ आफा, आमाय आनै, आदै मादै, आदा आब' फंबाय बिनानाव, एसे मोजां। नाथाय बेफोरखौ बाहायालासिनो जों बबेनि फारसे आगान सुरनो नागिरदों, बेबो साननो गोनां, नङा होमबा? आरो दा बिजोंनि जि जेंनाफोर स' नुनो मोनबाय नोंथांमोना। आङो भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबनो सानबाय। आसा खालामो नोंथांमोना कमेन्ट्स हरगोन जरुर बेनि सायाव, आरो BTR एकर्डनि सायाव नोंथांमोना कमेन्ट्सखौ हरनो दाबाव। बेनोसै, thank you very much for watching, love you.